बेनिफ्राय थांबाय थासिगोन आरोना 2,000 थांग्रोबायानो पकेटनिफ्राय बेदि फुंजानि हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल आशा खालाम नोंथांमोनाथ' बयबो मोजां दङ क्रिसमास फैगासिनो दङ बेनिफ्राय दायो राज फुजा सोलिगासिनो दङ आशा खालाम नोंथांमोना जायखौ सेलिब्रेट खालामो माने मोजां खालामदो बेनिफ्राय दिनैहाय मा अफिस बन्द 2 डिसेम्बर माने आसाम दिवस दा बिनि थाखायनो टाइमा फ्री बाट मोनसे आखायाव लाबाय बिराद गिदिर मोनसे इनिशिएटिभ रिस्क लाबाय आङो बेनो जाबाय खेथि खालामनो फर्स्ट टाइम एक्सपिरियेन्स बेनि फर्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जागोन आरो खेथि खालामनो बेनो जाबाय जुखामबावसो दा मा जायो लस जायो ना लाब जायो समाजसो मिथिगोन नाथाय आङो दायो 8 बिगा जुखाम गायनो आखायाव लादों न'आवनो दा खोनानाय बादिब्ला बिराद लाब थायो जाहैदों आरो मोनसे हानि खरसा माने गायनायाव 6000 थाङो अब्ला हमना ला 8 बा 6 into 8 48,000 थांगोन आरो ना प्लास हाजिरा बायदिसिना लानानैहाय मथा-मथि 50,000 नि बारा थांखागोन आरो दा मा जायो गडासो आल्लायासो मिथिगोन भगबानासो मिथिगोन जे आं लाब जागोन ना लस जागोन बै समावहाय एप्रिल खाथियाव मोनहैगोन नालाय दा मा जायो ट्रेक्टर हालौगासिनो दङ बांगालखौ हालौदों माने भारा स' बेखौ नोंथांमोना नायलांदो माबोरै हालौगासिनो दङ कन्डिशना बोरै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालाम ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान माने एक्चुअली गोदानखा चेनेला साबस्क्राइब खालामदो सापर्ट होदो जेराव देनांहाय 100K जायोबा प्ले बाटन मोननायनि स' दायो आं बारियाव हाबजेनबाय बिनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बे जाबाय गय थाइसे थाइनै मोनगोन देनां बोरैबा 80 इयार्स जाबा थबसेयाव देग्लिना जानांगौ ओरैहाय जाबाय बेनिफ्राय जागायसिगोन बे ड्रेना जोंनि ओरै गायनानै बैसिम लांदासिम गायगोन आरो ना ओमफ्राय बेयाव सावबाय हाग्राखौ माने नाराखौ सावबाय आरो एसे नाराखौ सावनानै एक्चुअली मा जायो जुखाम गायोब्ला नारा थानो मोना दा मा खालामनो उफाय गैया गुदियाव हायासै खावसेल' हाबाय दा ओंखायनो एसे खस्थ' बारा जाबाय माने डाबल खामानि जासिगोन आरो ना खनसे बारा हालौनांसिगोन आरो खनथामावहाय खनब्रै हालौनांसिगोन आङो बेवहाय ट्रेक्टरा थाव जोबना होदों बांगालना दिनैहाय एक्चुअली अफिस बन्द बाट आसाम दिवसआव माने टाउना खुला थायोना मोनगोन डिजेलखौ जेबो टेनसन गैया ओरैबो गायगोन आरो ना बिथिंबो गायगोन बेयाव गायजोबगोन मथा-मथि 8 बिगा जागोन बाव मोनबाथाय खाफालाव दङबा फैसाखौ मोनगोन खाफालाव गैयाबा सेरेब आरो नैबेजोंहाय गया फिसा जाना दङ बेहाय एसे गायबावगोन आरो ना बा अख्रां नायदो नै बेयाव थांनानै जुदि संसार जाहैनो मोनोमोनब्ला मासि मोजांमोन ओरैहाय जाबाय आंनि बागान ओरैहाय गायबावगोन एप्रिल खाथियाव गायगोन आरो ना एसे अखा हाबा ओरैहाय नै ट्रेक्टरा डिजेल जाना दङ बिथिं गायगोन बेयावबो गायगोन आरो ना स' जागायफिनसिगोन हालौनायखौहाय थावा मोनफैसिगोन कल खालामबाय फार्स्ट टाइम खेथि खालामनो नागिरदोंलै रायजोफोर मा जायो खाफालासो मिथिगोन गारि बायनांगौ गारि फैसा मोनबा एसे होदेरनानै बिदि एसे सावोब्ला माने मोजां जायो आरो नाराया खमायगोन नालाय दा बै जाबाय गुदियाव हानाय बे जाबाय गुदियाव हायो नाय बिदिया बारा हालौनांगौ खस्थ'आ बारा जासिगोन ओमफ्राय बिदिया माने फिनथामावनो जागोन आरो दा बे गासिबो जुखाम जाजोबगोन बेनिफ्राय मोनसे खोथा आरो ना मा होनो बांगालफोरनि हाबाथ' फुरा माने बे कमप्लिट खेथि जाखायो जोंना बे बोसोराव ओरैनो थायोमोन आरो ना 6 मान्थ्सआ ओरैनो थायोमोन आरो माइ गायखांनाय लोगो जेबो गाया देग्लायसो फार्स्ट टाइम आं गायनो नागिरदों दा गाइस फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानायाव माब्लाबा सोमब्रुयो माब्लाबा साक्सेस जायो बेखायनो समाजसो मिथिगोन दा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय एसे प्रे खालामहरदो मानोना फैसाया ओरैनो फैयाथ' एसे फैसा गारगोन 50,000 गाहाम गारगोन आङो ओमफ्राय जायखिजाया जेब्ला गायबावगोन ना होमबाथाय स्टेप बाय स्टेप खालामबाय थागोन नोंथांमोनाबो गायनो हागोन सोलोंनानै आंबो गोदानसो नाथाय सासे गुरुजि दङ बेजोंहाय ट्रेनिंखौ लागोन मानोना बे फैनानै फोरोंफैगोन दा रायजोफोर बिसिम गायगोन आरो ना आं खिथाहरनोसै खनसेनो वाइड एंगेलजों नुदोंना बैयाव हालौगासिनो दङ बिसिम गायगोन आरो नैबेखौबो गायजोबगोन दा नोंथांमोनाथ' नुबाय नै हालौनाया ओरैबायदि खस्थ' नारा थाबा ओंखायनो जुदि सोरबाफोर जुखाम गायोब्ला नारा दङबा ना गुदियाव हाहो आरो ना गुदियाव हायोबा खनसेनो साफा जायो बेखौ नै रानहोनांगौ आरो हालौनांगौ डाबल जायो आरो खरसा बारा जायो दा माथो खालामनो जोंनाव बिदि हायाना मेसिनजों हायाबासो गुदियाव हायो आरो ना
दा ओंखायनो आखाइजों हानाय नालाय ओंखायनो बेयो फार्स्ट फैसा थांग्रोबाय आरोना बाहेना एडभान्स हालेवनायनि बेनिफ्राय थांबाय थासिगोन आरोना 2,500 थांग्रोबायानो पकेटनिफ्राय बिदि फुंजानि थाव लायनो बेनिफ्राय थांनाय आरोना नायथारनो देग्लाय प्रेक्टिकेल लाथारनो माबायदि जायो खेथिया स' गाइस दायो 10ता जाबाय दायो आं न'आव फैथ'बाय दा बिथिंहाय हालेवगासिनो दङ आरोना फैसा एसे एडभान्स हरबाय आरो माथो खालामनो हरखानांगोन फैगोन नालाय दा नोंथांमोना साननो नाङा देखायदों होननानै माने आं प्रेक्टिकेलसो लादों मानो होनबा आं बाव मेम'रि दोननो नागिरदों आरोना आं फार्स्ट टाइम खेथि मावनाय नालाय मा जायो जाया उनावहाय मिथिलांबाय थानायनि आरोना नेक्स्ट बोसोरफ्रावबो स' बेनोसैमोन दिनैनि ससे भिडिअ'आ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम गोदान फैदोंबा दे स' थेंक इउ